फ्रेंड्स नोंथांमोन आं इउक्रेन रासिया वारनि आपडेट लानानै फैलायबाय। दिनै जों मोनसे खौरां मिथिनो मोन्दों मा मैया इउक्रेननि आर्मिफोरा रासियान आर्मिनि सानै मेजर जेनेरेलखौ गावथारबाय। बै सानै मेजर जेनेरेलनि मुङा जाहैबाय मा आन्द्री सुखोवस्की आरो सासेनि मुङा जाहैबाय मा विटाली गेरासिमभ। बे सानै मेजर जेनेरेलखौ इउक्रेननि आर्मिफोरा गावथारबाय बा बुथारबाय बेबायदि फोसावनानै लादों बुंनानै लादों। नाथाय रासियानिफ्राय अफिसियेल जेबो बेबायदि मेसेज फैयाखै, फोसावाखै जे बेबायदि सानै मेजर जेनेरेल इउक्रेननि बे दावहाथिलियाव थैमारबाय, बेबायदि जेबो अफिसियेल रिपर्ट मोननाय जायाखै बा फोसावाखै रासियानिफ्राय। स' थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ लासैसो मिथिगोन। मैया इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जि थार्ड राउन्ड सावरायनाय जादोंमोन बे सावरायनायाबो फेलें, जेबो फिथाइ थायाखैसै। रासियान मिडियानिफ्राय बार मोनसे निउस ओंखारबाय थादों मा जेलेन्स्की बिथाङा हादरखौ नागारनानै इउक्रेनखौ नागारनानै पलेन्डआव खारखोमालांबाय, गुबुन हादराव खारखोमालांबाय। नाथाय बे बाथ्राखौ टटेलि नंखाय फेक निउस प्रपेगेन्डा होननानै बुंदों जेलेन्स्की बिथाङा। बे गावनि अफिसावनो दं, स' बिथाङा गाव सेल्फि लानानै भिडिअ खालामनानैबो दिन्थिदों जे बिथाङा थारैनो अफिसाव दं। बेबायदि अफिसनिबो भिडिअ बिथाङा होबाय थादों। नाथाय बेसेबां सैथो दासिम क्लियार काट बाथ्राखौ हमनो हाजोबा, नङा होमबा? दिनै जेलेन्स्की बिथाङा इउकेनि जि संसद, बे इउकेनि संसदखौ मा खालामगोन, सम्बोधित खालामगोन। बेहाय बिथाङा लेक्सार होगोन, माने भार्चुवेल लेक्सार होगोन। बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बिथांमोनजों सावरायगोन, बे दावहानि सोमोन्दै सावरायगोन। आरो बे दावहानि समावनो मोनब्रै हादरा बे दावहानि थासारिखौ लानानै गोबां बाथ्रा सावरायदोंमोन। मिटिंआ जोबनानै थांबाय। बे दावहानि सोमोन्दै बिथांमोना गोबां बाथ्रा सावरायदों, माबोरै मा स्टेप लानाय जागोन बेनि सोमोन्दै गोबां बाथ्रा सावरायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला तुर्कीयाव इउक्रेननि बिदेश मन्त्रि आरो रासियानि बिदेश मन्त्रिया लोगो हमलायनानै बे दावहानि थासारिनि सोमोन्दै सावरायगोन। माबायदि सिजफायाराव फैनो हायो, मोननै हादरनि गेजेराव माबायदि गोरोबथाव फैनो हागो, खौसेथियाव फैनो हागो, माबायदि बे दावहाखौ फोजोबनो हायो, बेनि सायाव सावरायनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। थारैनो मोनसे बे गुड स्टेप होननानै बुंनांगोन। बेबायदि जुदि मोननै हादरनि गेजेराव जुदि बेबायदि मन्त्रिफोरा जुदि सावरायाबा, फेस टु फेस जुदि सावरायाबा, थारैनो बे दावहाया जोबनायनि लामायाव गैया। जों नुदों माखासे प्रपेगेन्डा फेक निउस, माने मिडियाआव माखासे भिडिअ बानायनानै फोसावनाय बेखौसो नुबाय थादों। माने इउक्रेना बुङो जों इमान गावख्लायबाय, इमान गावथारबाय। माने बे हादरा मोनसे बुङो, बै हादरा मोनसे बुङो, रावनियाबो गोरोबलाया। आरो बेबायदि थासारियाव बे मोननै हादरनि गेजेराव दावहा जोबनायनि जेबो आसाखौ आं नुहुराखै। थारैनो बे दावहाया गेदेरसिनसो महर लागासिनो थादों। रासियानि सायाव मोनसे एलिगेसन लगायदोंमोन मा रासियान आर्मिफोरा एबा रासियाया सिरियानि दावहारुफोरखौ लोगोआव लाफादों। बे दावहायाव बेबायदि एलिगेसन लागायदोंमोन। नाथाय भ्लादिमिर पुतिन बिथाङा एबा रासियान आर्मिफोरा बे बाथ्राखौ नंखाय होननानै बुंदों। इउक्रेनाव जाखिनि दावहा जाबाय थादों बे टटेलि रासियान आर्मिफोरासो नांबाय थादों, बेवहाय गुबुन हादरनि जेबो लोब्बा गैया। बेबायदि गावसोरखौ एरायनो नाजादों। मोनसेया एलिगेसन लगायदों, मोनसेया एरायनो नाजादों। सोरनिया सैथो जेबो प्रुफबो गैया। ना बे जायगायाव थांनानै रिपर्टिं खालामनो हादों, दावहायाव सोर नांदोंना सिनायनोबोथ' हाया, एखे ड्रेस गानबानो गैलिया। मैया आइसिजे इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिसआव मोनसे बिसार जादोंमोन। बे बिसाराव रासिया एबसेन्ट थादों। रासियानि सायाव इउक्रेना मोनसे एलिगेसन होदों मा बा केस होदों होननानै बुंनांसिगोन बेखौ, जे इउक्रेनाव बुथारग्लुंनाय खामानि मावदों, मानसि बुथारग्लुंनाय खामानि मावदों, मेसाकेर खालामदों। बेबायदि माने मानसि बुथारग्लुंनायनि दायनि सायाव बिसार खालामदोंमोन। नाथाय बेवहाय रासिया एबसेन्ट थादों। जिहेतु बे बिसारा रासियानि एगेन्स्टआव जादों, बेनिखायनो रासिया बेवहाय एबसेन्ट थादों। रासियानि बुंनाया बेबायदि। नाथाय बेखिनियाव नेट' कान्ट्रिसफोरा मा खालामबाय थादों, नेट' कान्ट्रिसफोरनि जि मुड, गिबियावथ' बिथांमोना थाखा फैसा बा बायदिसिना हाथियारजों मदद खालामबाय थादोंमोन। नाथाय मोनसे मुभमेन्ट नुनो मोन्दों जे लासै लासै नेट' कान्ट्रिसफोराव फाइटार एयारक्राफ्ट जमा जानाय नुनो मोन्दों, बम्बार एयारक्राफ्ट फैनाय नुनो मोन्दों, आर्मिफोर जमा जानाय नुदों। पलेन्ड, हांगेरि बेबायदि हादरफोराव जाय माने इउक्रेनजों नांजाबनानै दं, बै हादरफोराव लासै लासै नेट' आर्मिफोरखौ जमा जानाय नुनो मोन्दों। स' नोंथांमोना आङो दिनैसिम नेट' कान्ट्रिसफोरा मा मावदों मैयानि तारिखहालागै बा दिनैहालागै नोंथांमोना मोनफा मोननै खिन्थानो लादों। बाल्टिक लैथोआव आमेरिकानि मोननै डेस्ट्रयार नुनो मोननाय जादों। रासियान मिडियानिफ्राय फोसावदों बे बाथ्राखौ। स' थारैनो बाल्टिक लैथोआव बेबायदि मोननै डेस्ट्रयार फैनाया, डेस्ट्रयार मिन्स डेस्ट्रयार जाबाय माने जाहाजानो, बे दावहानि जाहाज, नङा होमबा? दावहानि जाहाज मोननै नुनाय जादों बाल्टिक लैथोआव। बाल्टिक लैथोआ माथिं होनबा नोंथांमोना थारैनो मिथिगौ, बाल्टिक लैथोआ फिनलेण्डनि खाथियाव, जेथिं रासियाबो बर्डार जायो, नङा होमबा? ओरैनो 7000 US आर्मि दंखायो इउरपआव। आरोबाव 500 US आर्मि हरबावनो थाखाय ज' बाइडेन बिथाङा अनुमति होदों। बेबायदि आमेरिकान आर्मिफ्राबो लासै लासै माने इउरपथिं मोखां जानो हमदों। आरो बेखिनियाव नुनो मोन्दों नेट', इउरपियान इउनियन आरो आमेरिकानि प्रेसाराव विश्व बेंकआबो $700 मिलियन इउक्रेननो हेल्प होनो थाखाय राजि जाबाय आरो हेल्प हरसिगोन। आमेरिकान जि आर्मि ग्रीस हादराव थानाय, बै ग्रीस हादराव थानाय आमेरिकानि आर्मिफोरखौ
गासैखौबो नङाबाबो माखासेखौ पोलेन्डआव हगारबाय। नोंथांमोना मिथिगौ पोलेन्डआ इउक्रेनजों नांजाबनाय मोनसे हादर। बै पोलेन्डआव हगारहरदों US आर्मिखौ ग्रीसनिफ्राय। आरो बेखिनियावल' थायाखै, USA मा खालामबावदों A864 आपाचे हेलिकप्टारखौ, मोनसे दावहानि हेलिकप्टार बियो, आपाचे हेलिकप्टार, बै हेलिकप्टारखौ पोलेन्डआव दैथायहरदों। स' बेबायदि दावहानि जाहाजफोरखौ बेबायदि गुबुन गुबुन हादराव दैथायहरनायनि ओंथिया मा नोंथांमोना एसे जाज खालामनानै नाय। आरो बेबायदिनो आमेरिकानि मोनसे फाइटार एयारक्राफ्ट F-35 खौ रमानियानि बर्सियाव नाय जादों। देट मिन्स रमानियानि बर्सियाव F-35 एयारक्राफ्टआ दंहैयो। माने माबा मोनसे जुदि नेट' एटाक खालामबा लोगो लोगो रासियानि सायावबो जेन एटाक खालामनो हायो, बेखौ माने रेडि खालामदों। स' लासै लासै मा इउक्रेननि बर्डारफोराव नेट' हादरफोरनि मा फाइटार एयारक्राफ्ट, बम्बार एयारक्राफ्ट, माखासे हाथियार बेबायदि जमा जानाय नुनो मोनदों। जार्मानिया रमानियानो इउर' जेट फाइटार हरदों, बेबो मोनसे दावहानि जाहाज, इउर' जेट फाइटार। आरो बेबायदिनो इटालियाबो गंब्रै इउर' जेट फाइटार रमानियाव दैथायहरदों। आरो बेल' नङा, लाटभिया हादराव नेट' कान्ट्रिज लोगोसे USA नि 1200सो आर्मि, माने 1200सो आर्मि जमा जादों लाटभिया होननाय हादराव। एस्टनिया होननाय हादराव माखासे नेट' कान्ट्रिजनि आर्मि लोगोसे माखासे फाइटार जेरै टाइफुन, इउर' बेबायदि माखासे फाइटार जमा जादों। माने रेडि जाना दं आरो माबा मोनसे जायोबानो जेन रासियाजों दावहा जागोन। आरो लोगोसे पोलेन्ड हादरावबो 1200 आर्मि, 1200 आर्मि जमा जादों, गुबुन गुबुन हादरनि नेट' कान्ट्रिजफोरनि आर्मि, लोगोसे बिथांमोननि लोगोआव फाइटारथ' दङआनो, लोगोसे मिसाइल डिफेन्स सिस्टेमखौबो रेडि खालामनानै दोनखादों। जेन जुदि इउक्रेननि उनाव जुदि नेट' कान्ट्रिजफोराव एटाक खालामनो थाङो, थारैनो जोबोर गिदिर दावहा जानो हागौ। आरो प्रटेक्ट खालामनो थाखाय नेट' कान्ट्रिजफोरखौ बेबायदि गाव गावनि बर्डाराव माने रेडि खालामलांगासिनो थानाय नुनो मोन्दों। लिथुनिया मुंनि हादरावबो आर्मि जमा जानाय नुनो मोन्दों। माने थाङै थुङै बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय, इउक्रेननि जानानैथ' बै नेट' कान्ट्रिजफोरा दावहा नांनाय नङा, नाथाय गाव गावनि हादरखौ रैखा होनो थाखाय बर्डाराव आर्मि हाथियार बेबायदि जमा खालामलांगासिनो थादों। जेन इउक्रेननि उनाव जुदि बै नेट' कान्ट्रिजफोराव जुदि एटाक खालामोबा जेन रासियाखौ प्रटेक्ट खालामनो हायो। नङाबा टाइफुन, B-52 बम्बारबो नुनो मोन्दों, बेबायदिनो इउर' फाइटार नुनो मोन्दों, बेबायदिनो राफेल फाइटार नुनो मोन्दों। राफेला जाबाय फ्रान्सनि, स' राफेलखौबो रेडि खालामनानै दोनदों। स' बेबायदि गेदेर गेदेर हाथियारखौ माने एन्टि मिसाइल सिस्टेम, माने मिसाइल डिफेन्स सिस्टेम, बा अख्रांनिफ्राय बिरना फैनाय जायखिजाया बिरखंखौ गावख्लायनाय जि डिफेन्स सिस्टेम, बेफोरखौ बाउन्डारि एरियायाव, बर्डार एरियायाव, इउक्रेननि बर्डार एरियायाव मा नेट' कान्ट्रिजफोरा लासै लासै रेडि खालामलांबाय थानाय नुनो मोन्दों। नेट' कान्ट्रिजफोरनियाव मोनसे सासपेक्ट गिनाय सोमजिखांदों। मा रासिया भ्लादिमिर पुतिन बिथाङा इउक्रेनखौल' एटाक खालामनानै थागोन, मा बेनिफ्राय बारलांनानै आरोबाव पोलेन्ड, हांगेरि, रमानिया बैबायदि हादरखौबो एटाक खालामाना? थारैनो भ्लादिमिर पुतिन बिथांनि मेलेमाव मा गेलेना दं थारैनो बुंनो हाया। जानो हागौ भ्लादिमिर पुतिन बिथाङा USSRनि सिमांखौ फिन नुफिनदोंबो जानो हागौ। बेनिखायनो बिथाङा इउक्रेननि उनाव मा थिग आरो गुबुन हादरबो एटाक खालामनो हागौ। मानो होनबा बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, माब्लाबा इउक्रेनखौ एटाक खालामा, दावहा जानायनि सिगां बिथाङा बुंदोंमोन इउक्रेनखौ एटाक खालामनाय जानाय नङा। आरो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, एटाक खालामनायनि उनाव बुंदोंमोन जि डनेट्स्क आरो लुहान्स्क बे मोननैयावनो सिमाखौ लाखिनानै थागोन, बिनि उनाव इउक्रेनाव हाबनाय जानाय नङा। नाथाय नुनो मोन्दों बिथाङा माबायदि वार्निं होदों इउक्रेनखौ। दा नोंथांमोनाबो मिथिगौ जे इउक्रेननि आर्मिया सारेन्डार खालामनांगौ, इउक्रेननि सरकारा सारेन्डार खालामनांगौ, हाथियार गारनांगौ, अब्लासो रायलायनो राजि। आरो लोगोसे बेयावनो थाबथायाखै जे लुहान्स्क आरो डनेट्स्कखौ उदां हादर हिसाबै गनायना लानांगौ, क्रिमियाखौ रासियानि बाहागो हिसाबै गनायना लानांगौ, लोगोसे जि कनस्टिटिउसन, बे कनस्टिटिउसनखौ सोलायनांगौ। बे कनस्टिटिउसन बादियै माने बिथांमोना जेन फिउचारावबो नेट' कान्ट्रिज बा इउर'पियान इउनियन बेबायदि जायखिजाया आफादाव जेन इउनियनफोराव, अर्गेनाइजेसनफोराव जेन हाबा इउक्रेना, माने बिनि ओंथिया ओरैबायदि रासियानि प्र' जानानै थानांगोन, रासियानि गलाम बायदि जानानै थानांगोन। बिथाङा बेखौ लुबैदों इउक्रेनखौ। नाथाय आमेरिकाया जानो बेखौ जानो होगोन? थारैनो आमेरिकाया बेखौ जानो होनाय नङा। आमेरिकायाबो गावनि जिदआव माने गसंनानै दं, रासियाबो गावनि जिदआव गसंनानै दं। बुंनो थाङोबा बे मोननै हादरनि जि दावहा, बे दावहानि थाखाय दिनै इउक्रेना बरबाद जालांगासिनो थादों। हाथियार होफ्ला होफ्ला मानसिफोरखौ माने मटिभेट खालाम दिनै दावहाथिलियाव नारसोमनानै हरदों। बुंनो थाङोबा बे दाया जाहैबाय USA निबो। स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। फ्रेन्ड्स, दासिमनि आपडेटआ बेखिनियानो।